নিয়া जों हरो आंनि अफिस पाइमानि यागोलो ठीक 11টা থেকে 11:15 आम हाइजराव आं अफिस डेली याकारो आबो परे चराइनि बिथि ताई खाता कचारजाक मानि आबो पाइयाखै थाइ अफिसनि माने नगद थांगौमानि एडभाइजारो ठीक कायसा एको डक्टर गौतम देबबर्मा बिना चेम्बारनि बसकाङो एडभाइजार दंमोन आरो फाइस फाइखेनो आरो बासावै एसासो चुआ नों तंलाइजाक बरक दो जोंनो सिक्रि सकरा खायने बाथागि के जों खारै थां मांखामो किन्तु जों आरो लकेल सि को बो बायकेनि निवला आनि फुलो काजाके बो आरो से लकेल आरो से नक केबा गवा दादा नरनो जों नोंको अरनिसे ताम बम हाय सिसिगा गे बर आफुके एको रिफिक्स फाइया गे फाइगां केनो तामखा एको जों साका नागि कसां कसां ग्रादि रिलेक्स गे आफुके नो ते खरसा फाइया गारि बाय बं दलनो ता खरसा फाइगां केनो तामखा bo फाइनाय तामलाय के बर जोंनो यांनि थांनाय मासे कासुइ गाके सिक्रि सफरां दंखा गाबरके बं बरलां मापसानो नै सिहिन दंखो किन्तु ओ मापसानो के नों जोंनो ता सादि ओ जेंनाय रंनो से फोरोंदि नै साइ दंगा जरानो जोंनो फाइ बस फाइया आ जेताय खरगनि ओ पुइया होय थाइनाय रं गांके बुजा खांगाके आनि एको ब्लेजार सुमजा ब्लेजाराव मोबाइल कानि दंगो अफिसनि चाबि दंगो ताय आनि जे बाइक दंगो बाइक नो खिक्लाय सबाइका आनो कथाम खिक्लाय बुखा ओंखाय आनि बखर रबनखा के याकुं बुखुमांखा ओंखाय आनि ओ मानि रक बां खिबि माखारका आनि ब्लेजार मोबाइल काइनै बबाय पार्ट आलादा थाका दो बके बिन्दक बखागो साइदं थाका आंके आं खिक्लाय बुजा दंखा गांके नो बुजा खांके तो आरो ताइ दंगो आं कथाम बाय देराना आं खारका बे आं एडभाइजार चमनिति खारै बिको बिनयां नगबो थानाय माबो आरो बिन दगावसो ब्राब ब्राब नै दलायखा गाके आंगो खारपानो तर खेता कारण बर नि बसिबां रिफिपन मानो आगे टेप खारि मा थांगा आबुल परे गुरि हर ताइसा गरम तुइ किछु बरनि हेल्प नावै मा फाइया किन्तु आ फाइफोर गाके नुखा आनि आमानि रकरि खेता गे बाइक ले काइसे बेराजाक मांखा आनि बाइक किन्तु चाबि मालिया बाइक चाबि अफिस चाबि मोबाइल गानि इनको हेलमेट अबर कुनफा मालिया ता के जों आबुन बागिनो तिनि अरो आइसुक जराव न बर खरसानो रम खा किन्तु पुलिस बो आ जों आप्रो दंफ्रनो ता के तिनिखाय जों केस मार फाइया जोंनि मिडिया अकरा रक फाइया कारण अमाके समाजामा बुजा मानि आमबो जों खरसा न्यूज रिपोर्टर मोखां सिजाक दङै सुदोसे हमसो बुजा आं हेलमेट खुलुक लागा साका नाजे आं मिडिया से नरतामनि आ भाइंखा किन्तु आप्रो जराव बर बताम भिडियो खायो ei खायो नरताम खाइमा खायरता जों तो आ भाइ बलायनि र कोनो इच्छा करे गां मा खारका खारि आं गां थसैगामो आसो अवस्था ता तिनि केस का पछिम थानाव अच्छा अरो नरनि जे रांमारि 18,000 जे कमाउनि सामानि आबो बड कमा का पैसा दे आनि आ बेगो तो नि जगा बरक बेग नि कुबाइ बिखा मोबाइल माले आते आबुल परे बबो आलादा खे सकागि बुजा खा आबो बसासु नोंखे बर जागा बुजा खा आंखे जुं एलगो दं खादो बाइकनि अंके बरनो जों नर तामाथिं दारा माने आमा हायतां लायदि नर स्वाग नों जा जों गुबुन सामङो माने दारानो मुनानि थांमानि गे दारानरो आइमाने कारण खांके बसियारनि बिखिरो बाइतुखा बाइतुयाखनि फाइमाने कारण खैतो उ रांख्लांना नि फायो का आं जि बाजार खाया थांकुलनो प्राय 10,000 रां आं एटीएम नि कारिनाका लेक समनि बंधन एटीएम बो कारितुयाखनि बो फाइका बिनि जरानि निउज परिबाय 9टा 9टा हायो बिनि फाइना बंगाबो 10टा फाइका आं मामि सम दङ दारा नों माइसे थांसिबि गे माइसे थानिका नखौ सालाय सालायथानि तो अनेक मैथाव निउज इडिट खालायखा गे आनगो मिसिन दङ न जखन गे जोंआबो खालायखा गे स्क्रिप्ट ngoro खालायखा गे प्राय 11टा 15 बा 20 अमाय 11:30 जों मासु गरि ठीक टाइम जेबा गा जरांगानो जों अखरि थांगानो आबो माने मुसुक सुइनो बेंक मा हायता गे जों बुथाका गा बुथागांगानो बर थांगानो बर खुनो क्यामेरा खानि चेंका गे दारा टिपिखौ खुनुका नरानो सिनिया दा जों मुंति हायसि सांबादिक सिनि साफानसे बर जों सांबादिक मुंति सिनियानि बर माने हानि सबरे सतां खायता गाफ्रो आबुल जरानो गारि बाइक गाफ्रो जरानो गारि बाइक खरसा फायगा दा फायगा बको माना खाय तमस पुइला बुकुंनाय बो बुखांगे ते मासा बुखांगा माने बो जों साइजि मेला जानजान लामा जाङै थाका दा जों जानजान ला खारखाथि आन्थानि क्यामेरा फुटेज सब दङ जा
ক্লিয়ার ন যেটা চুম্পুতা পুরো বাকি খারকা তামুখা যত তিসাই মালিয়া যেমা মানে চিন্তানিও ফুটে আচ্ছা আবো তো খরক বুঝো সেদিনও- হ্যাঁ বুনাই রকম খরক বুঝো খরক বুঝু বলতে বড় জায়গাও খরগুড়ি খরক বমা হেরক না বমর হলাম মধ্যে মান রক গুমুনো তো সুং মায়া জগদীশ দেবর মানে খরচ বুকমান গুমানো তে বাদ বাকি কিছু লুকাইছিল প্লাস ইনি জায়গাও ক্যামেরাও যেটা বংশী হারাবো কাজাক দং অমাইতা সিন বরক না পুরনো বরক চিন বরক ন দেব বর্মা আচ্ছা নों যে বুজাগौमोन आबो बजागाव बुजा फिकुंगो बरानो दारानि हेडमेट बायनो दारानो आं बाक्सारु सब्रे दं मांनै तेमा सानो पुरा डाइरेक्ट हेडमेट बायदि माने और नाङि कासले थाङा যে नंनि फुटेज जे नरक फनुमानि मते बा जे नर सालायमानि मते नर नर रड बेबो बुजांनानि नायखा नि आमखौ खामानि पुरा आबो डाइरेक्ट रड आउ बखौबो दं फायगा। दं आउ आच्छा। मोनसे फुटेज दं তুই ফাইকা Brother, রড গাহনাय আবু कुबु गाहनाय आमो साइमेया लाथा दा वा फिना जोंआव না না साइमेया না সর আং রমিছে মা সেকা আচ্ছা आमो আম खता আপনা आंगलिया উন্তির টুবু কই गाम परे अंगाय आं डाइरेक्टली अरो डाइरेक्ट नाम्बार करिङै आरनसा 100 कल हकिया 100 नाम्बार कल खामनो लगेनो पेट्रोल पार्टी थांगा पेट्रोल पार्टी थांगा कनि थांनाय खिया नायमे आगनि आबरुनके जे चुनो बुनाय ताउ जेता रम तुजाक माने मिया हरो ब माने जों दल हाकनानै दा फाइमेन कलाय खेरा ता फाइमेन कलाय फाइ माने मासका फाइकेनो पक्सना खारका एते मास थांगा मासाना ओ मासा रम दिबि माइदा गा बाइक जेता जे चुनो बुनाय ने बाइक ताउबो स्पट खेलाय जातों পুরানো বাইক বতং ফারান दं आजागना নরন বাইক বারান তং খো सिनि बाइक के जों हरगो दा बै सक सक सिनो नै आनि बाराव जों फन मते दागा दागा लाई खस्थ खस्थ यै চাবি কই साबि गरै दागा माइदा বজাগাও পাদু आबो उनके एडवाइजर चमिनी गुतम देबर माने चेम्बार जात आगलिबो আচ্ছা নক খেতাবো বম হাই জাস্টিক নয় না जोंथ' কাইসা তো হ্যারাসমেন্ট जों माने लामाते हिमिसि मालिया आबसो कायसा आगरतलानि चमड़ी चमड़ी ओ सुहाग नंलाय माने अब्रबो नंलाय दङ अबो हाय रक अक्रा चाक्रा रक किसा नाय सालायबाय नांगौ आबो तो अक्रा उठमेस मारो ताई नाय माने हिंगाबा सिनि माने केव माने सिनि मोबाइल बायसे सब किछु जों मिडिया सामंसायो आबोसो आनि कानि कानि कमाय थांगा आंगाके कायसा तो आं सिम्पल फेमिलि या भाई ता कक साबो ताय कैमरा खायो आबो दामनि नता अब हायरक जों किडनि माना नांगौ प्लास दाबो- बुजां मानि मान हानि अब तो जों केस था मेगना ता तामु मानहानि बोलदे आबो मानहानि बहिन जायगा दो मेन के दाइरेक्ट बरक सुनो बथाना नायखा। बथाना नायखा Attend to murder. Attend to murder प्लास ते ताबो जों तिसाबनो माने रिक्वेस्ट जाते प्रशासनबो जों रिक्वेस्ट खायो जेता सिनि अकरा रो फाइथामिगा सिनि प्रनब सारो फाइगा जाते पुंगला इस्लाम सेक्रेटारि दारन जिबो फाइगा फाइगन बर उसपरो थां नायखा ताबसि नाहार मुंहाके किसामनो যারা जों ताबुक सुदरा ते बाद बाकी बर रम जेको जे खरकसन तो रमखा ओंखाय आबि जागुलो जों ताबुक बरक दा सुनो केसि वतांगरि हिनि माने एटेक खान खाइमा मुं दङ अमा हाइता आबोनि नंनि प्रटेक्सन नांगौ प्रटेक्सन दङ अमा हाइता